गोथौ गामिनि गोरिब गुन्द्रा नखरफोराव बिटिआर सोरखारनि आगान। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारनि थांखि बादियै दिनै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया 14 नं बियाबनि गुबुन गुबुन भिसिडिसिनि सिङाव थानाय गामिफोरनि गोरिब गुन्द्राफोरनि नखरफोराव दावबायना बैसोर गोरिब नखरनि सोद्रोमाफोरजों सोरखारनिफ्राय मोननो गोनां सुबिदा आसनिफोरनि सायाव गुवारै सावरायज्लायो। जोंनि जा मन्त्र बे मन्त्रआ गोरिबनि नखराव बिटिआर सरकार बे जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायावहाय जोंनि जा बिटिआर सरकारनि साफ्रोमबो इएम जिएम आरो मा होनो जोंनि एमएलएफ्रा गामि गामि थांनानै सानसेयाव नखरथामनिफ्राय नखरबा गोरिबफोरनि गेजेराव बयनिख्रुइ गोरिबसिन नखरखौ जोङो हान्थिदों आरो बे हान्थिनायनि गुबै थांखियानो जादों जोंनि बै गोरिब नखरफोरा माबोरै जिउ खांगासिनो दङ। बे जिउ खांनायनि गेजेरजों मा आंखाल जादों, जेरै हमनानै ला बे नखरा दिनै दैनि आंखाल जादों, बे नखरा दिनै न' मोनाखै, बे नखरा दिनै अरुण'दयनिफ्राय जानगारना थानो गोनां जादों माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखायनो जा बा माबा मोनसे जाहोननि थाखायनो जा दिनै माने सानफ्रामबोनि थांना थानायनि जा बोथिसे ओंखाम बे बोथिसे ओंखामनिफ्राय जानगारना थानो गोनां जादों। बेफोर गासै जेंनाफोरखौ जों शेयार खालामलायनानै माबोरै सुफुंनो हागोन बे थांखिजोंनो जोंनि जा गुबै मन्त्र गोरिबनि नखराव बिटिआर सरकारनि हाबाफारिखौ जों जागायदों। एखनबा सरकारि आसनिफोरनिबो एसे गोबावबो जायो, बेखौ थाब माबा मोनसे खालामनायनि हमनानै ला जोंहा जेनेबा PMYGनि खोन्था PMYGखौ जोङो हरखाब बानायनो हाया। बेवहाय जिअ'टेक खालामनांगौ दं, बायदिसिना दं। जिअ'टेक खालामखांनायनि उनाव सिलेक्ट जानायनि उनाव 90 दिननि गेजेराव न' लुनांगौ। खिन्थु बेफोरबायदि गाबनि गेजेराव थानानै 90 दिनखौ नेनायाबो बबेबा जायगायावहाय खोब गोब्राब। बेनिखायनो जोंहा गभर्नमेन्टआव माखासे इमारजेन्सि फान्ड दङ। फान्ड होननानै जों बुङा, इन्सट्रुमेन्टफोर दङ जों बुस्थुफोर जेरै जोंहा थिं रेडि थायो। बे थिंफोरखौ जोङो बबे मस्ट इम्परटेन्ट गोनांथार बे जायगायावहाय जों होनायनि राहा लामाखौ लागोन आरो बेफोरनो जों हाथारिखौ जों सुख'लांनो थाखाय नाजाबाय थागोन। सार, नोंथांमोना MGNरेगा बा जब कार्डआव गिदिर केलेंकारि जादों होननानै जाख्ल'बोनानै सिगां समाव बुंबाय थादोंमोन। दा नोंथांमोननि समाव माबायदि थांखि लादों MGNरेगा? जोंनियाव खुनु जाख्ल'नायनि बाथ्राखौनो जों सहायनो हानाय नङा। दासिम जोंना MGNरेगानि खामानिया दासो स्टार्ट जादों आरो बेवहाय जाख्ल'नायनि बाथ्रायानो फैनो हाखाया। आरो नोंथांमोननि मिडियाखौ जोङो सांग्रां जानो खावलायदों। समाजाव जाख्ल'नाया जोबस्रांनाय बायदि जों बेखौ खामानि मावनांगोन। दा गोबां बुंनो नागिरो लंकायाव थांबा बयबो राबन जायो होननानै, खिन्थु जोंनि गेजेरावबो सोरबा राबन जानो नागिरदों नामा बेखौ आं नोंथांमोननिसिम बेक्तिगत भाबै आंखौबो नोजोर हो नोंथांमोना, जोंनि गुबुन दैदेनगिरिखौबो, सरकारनि दैदेनगिरिफोरखौबो, सरकारनि मा होनो EMGMफोरखौबो नोजोर होनायनि दायथ'आ नोंथांमोननि। होमबासो जों समाजाव गुफुं समाज मोनसे दानो हागोन। नङाबा नोंथाङा हारसिं सोदांनानै आं हारसिं सोदांनानै बाखिखौ जोङो सोदांहोआब्ला खिन्थु समाजा जौगानाय नङा। सावस्रिनि खेथ्रआव बिटिआर ओनसोलाव गोबां मोजां देहा फाहामसालियाव थांनो हायि जानानै दं। बेनि खेथ्रआव नोंथांमोना गोबां जायगायाव गिदिंबाय सरकारि जानानै, माबायदि उद्देश्य आरो माबायदि थांखि लागोन? सावस्रिनि बेलायाव जोङो गिबियाव प्रमद बर' बिथांखौ जोङो मान होनांगोन, एप्रिसियेट खालामनांगोन। जोंनि सरकारा बावैसो मोनसे कम्पानिजों टाइ आप खालामदों। सोरहाबा जुदि बिराद गिदिर बेराम जादों, जेरै केन्सारा जोंनि थाखाय बिराद गिदिर बेराम, हार्ट डेमेज जानाया जोंनि थाखाय बिराद गिदिर बेमार, बेफोरखौ फोसाबनायनि थाखाय मोनसे कम्पानिजों टाइ आप खालामदों। दा बेफोरनिफ्राय माबोरै फ्रि ट्रिटमेन्ट मोनगोन बेखौ मिन्थिनो थाखाय नोंथांमोननि थ्रुयैदि, नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैदि जोंनि सावस्रि बिफाननि EMनिसिम सावरायनो थाखाय आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायथिनाय जाबाय।